खुलुमबाय गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनै गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ दिनै आं नोंथांमोननो स्पेशल भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै नोंथांमोना हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअ मानि सायाव जागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन। अब्ला भिडिअखौ जागायलांसै। भिडिअ मानि सायाव जागोन आं नोंथांमोननो बेयावनो फंनैसो खोन्थाखानि। जायफोरना आइडि कार्ड दङ, नोंथांमोना आधार कार्ड दङ, पान कार्ड दं, आइडि प्रुफ दङ, नोंथांमोननि बे आइडि प्रुफफ्राव नोंथांमोननि मबाइल नाम्बारा मोनबेसे लिंक जानानै दं आरो बबे मबाइल नाम्बारा लिंक जानानै दङ आरो बबे मबाइल नाम्बारा सोलिया बेखौ माबोरै डिलिट खालामगोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना फार्स्टआवनो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय। बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजार थायो। अब्ला आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनोसै। नायलांबाय था। नायलांनायजों लोगोसे नोंसोरो न'आव थानानैनो गावबागावनि मबाइलजों आरामसे नोंसोरो बानायनो हागोन। अब्ला बेयाव नोंसोर सार्च खालामबानो जाबाय टेप कप होननानै नोंसोरो सार्च खालामदो। बेफोरबायदि सार्च खालामदो। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बे गाहायाव दङ बिनि अफिसियेल, बिनि वेबसाइटआ दंखायो। बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेखौ नोंसोरो जुम खालामदो। आं नोंसोरनो खोन्थानि जुम खालामनानै। बेयाव दङ इन्टार इउर मबाइल नाम्बार। बेयाव नोंनि मबाइल नाम्बारखौ होनांगौ। बिनिफ्राय बे गाहायाव दङ रिकुवेस्ट अटिपि। बेयाव नोंसोरो अटिपि नाम्बार रिकुवेस्ट खालामनांगौ, बिहरनांगौ। अब्लाना बेयाव अटिपि नाम्बार फैगोन। अब्ला आं मबाइल नाम्बारखौ होलांनोसै। बिनिफ्राय आङो मबाइल नाम्बारखौ होबाय। दा आङो थुगोन रिकुवेस्ट अटिपिआव। बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। बेयाव अटिपि नाम्बार होनांगौ। बिनिफ्राय आंनाव दा अटिपि नाम्बार फैगोन। नायबानो जाबाय नोंसोरो। अब्ला आंनाव अटिपि नाम्बार फैबाय। आं बेखौ कपि खालामसै। बिनिफ्राय बेयाव होनोसै आङो। बिनिफ्राय बे गाहायाव नुदों नोंसोर नायबानो जाबाय भेलिडेट। बे भेलिडेटआव खनसे थुनानै होदो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। नायबानो जाबाय। बेयाव नोंसोरो नायबानो जाबाय मोजाङै। बेयाव दङ लिस्ट अफ मबाइल नाम्बार्स रेजिस्टार अन इउर आइडिस। बेयाव नोंनि आइडिफ्राव मोनबेसे मबाइल नाम्बारफ्रा लिंक दङ बेयाव गासैखौबो ओंखारजोबगोन। बिनिफ्राय दा बेयाव आंनाव दङ शयिं वान नाम्बार्स। बेयाव आंना मोनसेल' नाम्बार दङ। बिनिफ्राय नायबानो जाबाय। जायफोरना मोनब्रै मोनबा दङ बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो बबे मबाइल नाम्बारा सोलिया नोंसोरो बेखौ नोंसोरो रिजेक्ट खालामनो हागोन, डिलिट खालामनो हागोन। बिनिफ्राय माबोरै खालामगोन आं नोंथांमोननो खोन्थानि। बेखौ डिलिट खालामनो थाखाय बेयाव नायबानो जाबाय। बेयाव टिक मार्क होबानो जाबाय। बिनिफ्राय बे गेजेराव दङ नोंसोरो बेयाव नुगोन। नायबानो जाबाय मोनथाम अपसन। बेयाव दङ नट रिक्वायर्ड। बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। नट रिक्वायर्डआव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय बे गोजौआव दङ नेम अफ इउजार। बेयाव नोंसोरो जाय मानसिनि बे सिमा बे मानसिनि नामखौ बेयाव लिरदो। बिनिफ्राय बे गाहायाव नुदों नोंसोरो रिपर्ट। बेयाव रिपर्टआव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय आंना दा मबाइल नाम्बारा मोनसेल' लिंक, गासैबो आइडियावनो बेल' दंखायो। बिनिफ्राय आङो दा बेखौ जेबो रिपर्ट खालामा, जेबो आनलिंक खालामा, रिजेक्ट खालामा आङो। बिनिफ्राय नोंसिना बेफोरबायदि मोननै मोनथाम दङबा बेफोरबायदि खालामबानो जाबाय। बेफोरबायदि सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। अब्लानो बियो हारसिंनो बियो रिजेक्ट जालांगोन, हारसिंनो बियो आनलिंक जालांगोन। बेफोरबायदि खालामबानो जाबाय। नङाबा जोङो एसेबां बुरजा मबाइल नाम्बारखौ जोङो गावनि आइडि प्रुफफ्राव लिंक खालामना लाबा एसे उसुबिदा जायो। बिनि थाखायनो मोनसेल' लानांगौ। बिनि थाखायनो नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनानै होननानै फैदोंमोन। आरो जायफ्रा बुजिया नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। आं आरो बे लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन। डाइरेक्ट नोंथांमोना बे पेजावनो फैगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। फुल भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोनखौ थेंक इउ, साबायखर बावहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बेफोरबायदिनो सापर्ट होबाय था। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोना मोनबाय थागोन।